दुखुनांथावबो बुंनांगोन आरो गोजोनथावबो बुंनांगोन। दुखुनांथावा बेनो जोङो मोनसे कालारफुल जों प्रग्राम लानानै जों दिनैनि प्रिमियार श'खौ खालामनो सानदोंमोन, नाथाय बोथोरनि महिमा हरखाब माने बारहुंखा बारनानै जोंनि पेन्डेला बायजोबलांदों। बायजोबलांनायनि उनाव जोङो राहा गोथे जादोंमोन, नाथाय इसोरनि अननायाव मा जाबाय, पाब्लिकफोरनि डिमान्ड जों नायथारगोन बिदि बुंबाय। जोंबो बिथांमोननि साहसावनो जोंबो साहस खालामबाय सावथुनखौ दिन्थिफुंनोसै होननानै। बिथांमोना माने लांदां जायगायावनो माने फैनानै जोंखौ सापर्ट खालामफैदों। खमैबो 7,000 8,000 माने मानसिफोर फैदों सावथुनखौ नायनो थाखाय। थारैनो जों खस्थ'नि गेजेरजोंबाबो माने ओरैबायदि गोजोननाय मोनदों जायखौ जोङो बुंस'नो हाया। रोजा रोजा साबायखर बावनांगोन जायफोर बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे सावथुनखौ हेफाजाब होफैदों। जिथु दिनै सावथुना बेखेव जाबाय, गाबोननिफ्राय नोंथांमोना फिल्डआव हरनाय जासिगोन। गाबोननिफ्राय फिल्डआव एग्रिमेन्ट दंखायो। गाबोननिफ्राय जोङो बायदिसिना दाब दाब जायगायाव, आसामनि दाब दाब जायगायाव दिन्थिफुंनाय जागोन। बाखि लाङि जायगाफ्राव लांनो हासिगोन गाबोननिफ्राय लांनो हासिगोन। नोंथांमोननियाव दासिमाव मोनबेसे एग्रिमेन्ट जाना फैदों? एग्रिमेन्टखौ आं मिथिनायाव ओरैनो 100 क्र'र जाबाय। गाबोननि समावनो जोंना टटेल 30टा श' दङ। बे मोनसे हिस्ट्रि बायदि बुंनांगोन, जाय समाव अफ सिजन खुनु फुजा नङा, जोंनिया मेनलि ओरैनो फुजायाव जायो आरो अफ सिजनावबाबो जोङो गाबोननि समाव आरो गाबोन 1 अक्ट'बर बेनि समाव जोंहा मा दङ, 30टा श' दङ आरो टटेल। बे सावथुनाव जोङो गुबै बेरखांहोनाय जादों माने जोंनि गोबां जोहोलावजोफोरा माब्लाबा माने ओरैबायदि लामाखौ लानो गोनां जायो। आइजें दैनायखौनो आं बुंनो थांदों। मानो थांनो गोनां जादों एक्सुवेलि बेहाय थांनो गोनां जानायनि गुबै जाहोना मा, बेफोरखौ जोङो एसे एला फकास खालामनाय जादों। जोङो माबायदियै जोंनि जाथिखौ, जोंनि जाथिनि गेजेराव थानाय सुबुंफोरखौ जों माबायदि जोङो दैदेनलाङोब्ला जोंनि बेफोरबायदि गुबुन लामाजों दिंग्रायलांनाया खम जागोन, बेफोरनि गोबां मेसेज होनाय जादों आरो डायलगनि गेजेरजों। पिक्साराइजेसनजों हास्लाबाखैबाबो जोङो डायलगनि गेजेरजों बेखौ मेसेज होनाय जादों। सावथुना खरसाया ओरैनो मिथिनायाव 50+ जादों आरो 50+ जादों। नोंथांखौनो बेखेवदों, नोंथाङा नायबायबो सावथुनखौ माबायदि मोनदों? गिबियावनो आंखौ बेखेवनो लेंहरनायनि थाखाय आं बे आरडि मसन पिक्चार्सनि गासैखौबो आरो लोगोसे प्रडिउसारखौ साबायखर जासिहरबाय। दिनैनि फिल्मा गोदोनिफ्राय ओंखारबोनाय माखासे फिल्मफोरनिफ्राय एसे एक्सट्रा आलादा, माने बे जिनिसा जोंनि हारिनि जांख्रिथायजों एसे लोब्बा दं। दिनै मा घटना जाबोदोंमोन जोबनाय गोदो माबायदि अयथासाराव जोंनि मानसिफ्रा भुगिबोदोंमोन, बेफोर जिनिसखौ बे पिक्चारजों एसे बेरखांहोनो नाजादों। दानि इयुन जोलैफोरखौ एसेसो मिथिहोनो। दानि इयुन जोलैफ्राथ' गोदोनि बेबायदि जाथायखौ नुफेराखै, मिथिया। गतिके बे मोनसे गोथां जारिमिन जोंनि हारिनि माने इयुन जोलैफोरखौ मिथिहोनायनि मोनसे बे हिसाबै गोबां ओनसोलफोराव रायजोफोरा नायनो थाखाय मा खालामो? आं बेखौनो खावलायगोन, जोबोद मोजां पिक्चार आंनि नोजोराव। माने जों नायदोंमोन बर' फिल्म गोबां नुबोदों, खिन्थु दिनैनि फिल्मखौ आङो एसे एक्सट्रा होननानैनो आं बुंगोन। बेलेग जादों, जोबोद मोजां जादों। गासैबो बर' रायजो राजाफोरखौ आं नायगोन होननानै, फसायगोन होननानै, आजावगोन होननानै